जों दिनै गलाघाटीनि आन्दाराव जे सिनि लिडार्सनि उपर जे एफआइआर खायजामानि थांनाय 29 तारिखआव जनजाति मोर्चानि जे सेन्ट्रेलनि बिजेपिनि प्रेसिडेन्ट जेपि नाड्डा बिनि जे जनसभा जनसभा फाइमानि यांति जे फायै केबा कारा गारि न साबजान सोबायका अब साइमिया सोंनायो जारा आजागा दुष्कृति बावनो दाति रमथों फियाबा सिनि तुप्रा मथानि लिडार्स रंनि मुं रुई केस खाइमानि अब किन्तु जों बेलायखा साजागिया कारण जों साइमानो सिनि जे त्रिपुरा मथानि डिस्ट्रिक्टनि भाइस प्रेसिडेन्ट सिनि दारनजित दा सिनि सेन्ट्रेलनि बा सिनियर लिडार्स सिनि पहर आ दिनाव साबजुनाल उद्बोधन 30 तारिखआव आबनि बागै एडभान्स एनाउन्स खाइदों पारा बिनि मुंथिबो केस जाग हाके এই যে सिन त्रिपुरा मथानि सायै जे केस रमानि आबनो तैयो सोंथिनि बिखुम मिसिल खायना थाङो दाबो थाना नाय दङ तामनि हिंके अबायके एरें केस जांमानि अबनो सों किन्तु त्रिपुरा मथा सुखा सुगुइ टंलांनगो जों अबनो कतर जवाब रोनाय एबं जवाब खायनाय कारण जों मियाबो तारदला सिनि बिसां पिएस उसी साहेब कक सालायका 4:30 समय एसपी बे कक सालायका आ जोंआ कं साका नरक जे कालप्रिट बंगनो रमनि जोंआबो नंनो सहयोगिता खायनाय फेबासिन त्रिपुरा मथानि एरें केस माने आबनो किन्तु उइथड्र खायाके जों किन्तु जवाब अंखरान बाद दंनाय किन्तु आबनो जों आसुगुइ टंला आर ताबुक जे खनामानि प्रति हरंकेन एकदम कसं टंनाय बरक बं नग थाङै एरेस्टमेन्ट खायो जबरदस्ती खायो तिखलाय फुनुक दे बरनो तिखलाय दे किन्तु पाब्लिक न हयरानि खायमानि आबनो जों मोथांना नांनाय जारा प्रशासन टंनाय ब्रक आबो मोथांना नांनाय मोथैयाके जों जवाब अंखरनाय कसारो जों बुंनो खरा बोसोरावलाय जाखा केस रजाखा सिन त्रिपुरा मथानि स्राय सिनि लिडार्स एक्जिक्यूटिव बडी डिस्ट्रिक्टनि ताइ ब्लकनि अबाहाय सिनि एक्जिक्यूटिव बडी मुंतै 9 जन केस रजाखा केस जांबा तुइ उइथड्र खाया केन लामा थांनाय जों केस न तुइ जदि उइथड्र खायाके जोंबो नाका थानाव डेपुटेशन रुनाय थानाव रुमाय परे जदि आरो सिनि कसायांके जों एसपी अफिसाव जों घेराव रुनाय हायसि जों आसुगले टंलिया हायसि गाबोन जे लामा हिनबो खायमानि जागानो मुंखा ताम अबंखा परमनगर बाजार हाति हातिवनो थेकेनो जों किनि अरन थेके सिनि जगायबारि जे ब्रिज दङ आ ब्रिज जरा पर्यन्त जों अलरेडि मुभमेन्ट खायथांनाय प्रोटेस्ट मुभमेन्ट न सिनि अरो मैक्सिमाम न बुरिरक कारण बुरिरक समा बासासि अबनो सोलारनके रमनानि से एरेस्ट चेष्टा खायो कारण बुमक्रिफोर रमै बनो कालप्रिट रमै मानु आबनि बागिनो जों दिनै बुरिरकनो सबसे बेसि तिखलायखौका बेसङाव दिनै बिखुमनिसिम खायमानि कारणखे थाजोङै सिनि दाखौ साइ थांका आबनो मेन सत्य घटना बरक अमा हायके जे 29 तारिखनि आगत नाना तैयै साबो खायके आबो जों साइमेनिया हायपानो बरक किसा हंकेनो सिनि त्रिपुरा मथानो दोषि बेरो हंके आं सोंनो मुसुंगो सिनि त्रिपुरा मथा सिमिन दा माने पार्टी तै अन्य विरोधी पार्टी करि दे बंग मकल तै अन्य विरोधी पार्टी मकल तंगैबो बंग नखे ताङै मकल नुगिया माने सिन्न हंके बरक पुरुफ सारानो असेनो माने बुमुं रुइने केस खायनाय हरानि खलाय दनो इको हरानि खलाय मानले ताम माहाय हरानि खलाय दङ तै हरफरो कासावै माने बंगनो एरेस खायनाय हिनाय न गुरुम फाय सोंपायो आउ बहनि नय तारगो के आतंक सृष्टि इनके सराय खनाय किरि जागो बोरैबो साकिरि जागो बोरै सिग्रक किरि जागो आं मियाबो अकक साका बंगनो आबाहाय सान खामानि बरक के नरक ताङै नोटिस रिया नंनो यागो के वारन कागज जातं नै सोंमन नंग के यागो के प्रुफ जातं इनके पुलिया साव खरकसा बकुनो प्रुफ करै कागज करै नै साव इनके बरक पुनर प्रुफ करै कागज करै इनके नक तान बगै खनि नय तारगो मा के आतंक खायबाय नै आं हनका इनके बरक आबुर साव ना जों आतंक खायनो फैया
जों जास्ट माने सानासो खायो आमते हायके हाय बर कोनो सठिकभाবে उत्तरिया आम हायके जोंनो माने टेक्टरि दंगो बोरैबो सारंनो आतंक सृष्टि खालाय दंगो आबनो आं सानान मुसुंगो अबहाय मोथाकनांथों सुदु चित्रा मथा सिमिदा नाके अंको बिरोधी पार्टी ताई अन्य बिरोधी पार्टी बतंगले बरं नखाताङै बरं मकल नुगिया बंनि जे 29 तारिखनि बंनि जे जनसभाव बरक बांगि आंमानिबा तामो तिन चित्रा माथानि दुसि आबनो सांबंनो सिंनान मुसुंगो तांनि चित्रा माथानो अजथा माहाये खलाय बरक आबनो मोथांनांथों ददे मोथागि हांके जोंति दावले संबो आसुगि सिं तंगला जों कतर सबो जों नंखानानि दिया दंगो आबगा आबदा दातिन मोसांनांथों हांके जों तंको सांथों बयर सिबनाय किन्तु आमा हांके जोंबो अजथा माने आमा हांके साजागै अजथानो जों म हायखायनाय दुसिर जागि तंगला हांके सिनि जे वारियर रक आफ्रो बरक कुनो आरो कुनो इनभल्व सेक्टरै हांके बरक माने प्रुफ हरथों प्रुफ रखांगे जों इ जोंबो नायो आमा हायजेतो दुसकिनो रम देहनाय सिनबो बग्राबो साइ दंगो हांके ताव किन्तु बरक आबा हायके नुगिया बरक आबुन बागैनो आमा हायके सारब्रु न अंखरनाय जेरायबो सार करनेर गिरिजागो थांना फानिर अमा हायके आतंक सृष्टि खालाय दंखा अ दुइता तिनता बिलेस सिनि जगाइबारि ब्रह्मनगर yang Hirapur अमा हायके बरक सारादिन अमेन्द्रनगर बरक अमा हायकेनो बरक आसे गोबां के फुजिर गोबां के फायो इके आबतामनो कारण आबतामनि कारण के बरक हिनो सुदु दिप्ल'माथनो दुसि के ताई जों अमा हायकेनो सिनि बोरैबो सारक जे आगेबो हालाकमानि आबा हेरक के बरक अमा हायके रुतुगि रमिया हा ताबो बरक किसिसा आ जे साबो खायके कुनो प्रुफ गोनांनो बले बरक कुनो माने जास्टिस रिया प्रुफ गरैनो बले बरक अजथानो रमैनाय आमा हायके खलायो आसगना हामबाय